बां देंखोआव गोसोथोनायनि खबाम। जग्रबसे बागाननि सोरगिदिं आन्दोआव बायदि रोखोम गाबनि बिबारा बारदों। बिबारफोरनि समायनायजों हायना नांफबदों गोरबोआव बेरखांदों उसिफावनाय सिमां। बेरे सिखिरि एदावलाय जंखायलायाव जांख्रिखांदों आंनि गोरबोआव गोसो थोलायनाय खबामनि बां देंखो। सिमांफोरा बिरबायदों उरां फारां सोरबा आखाय फायखनै आंनि बिरबायनाय सिमांफोरखौ राव हरोब्ला जिरायगौ बेनि सायखंआव आंनि देंखोजों उसिफावनाय खबाम। खबामजों गोरोबहोनाय आंनि सानस्रिफोरा सानबोलावरिजों उसिफावनानै आंनि बां देंखोआव गोसो थोनायनि खबामा लाद्रा खाफबना थाबथाबाय मानोबा बिबार बिलाइनि निहिरजों गोरोबफाना जंखायबायसै जाखांफैनाय गोरबोनि सिमांफोरखौ लाजिरोम मिनिखैरो मोखां फांथेना। बे समखौनो नेदोंमोन जानांगौ आंनि उसिफावनाय सिमांफोरा माब्ला गोरोबहैगोन माबे समाव उदां जागोन आंनि गुमुर मोनै बाथ्राजों बां देंखोआव गोसो थोनायनि खबाम। बां।